पॉलिटिक्स हनी हिमाने के राजनीति राजनीति माने तामो राज्य न चालंगेन बगै नीति निर्धारण खाइमानी आइन तैरी खाइमानी आइन तांगै तैरी मा खाइ बरकनि हामक्रानि बगै बरकनि डेभलपमेन्टनि बगै पॉलिटिक्स न थंगै जों आइन न बरकनि जे रिक्वायरमेन्ट दंमोनी बरकनि जे सामुं नांमोनी बबतिखे चाखांका खाइखांखाय सामुं न चानाय हिंगा आबो बरकनि रिक्वायरमेन्ट अनुसारे पॉलिटिक्स नि जे कैरेक्टर सेन्स जों पॉलिटिक्स हनमानी न आबो नंखा बरकनि रिक्वायरमेन्ट नि अनुसारे राज्य न डेभलप खाइथिनि जे सामुं न जों खाइया नांगौ आबा आ सामुं न टांनानि बगै जों जराव सिनि पलिसि न चेन्ज मा खायो गे अबाहाय पॉलिटिक्स जारा थंनाय रक बरक के पॉलिटिकल लीडर्स एवं पॉलिटिकल लीडर्स नि उत्पत्ति हेके कोनो कासे ऑर्गेनाइजेशन बा पॉलिटिकल पार्टी नि होइते तैरिंगु गे प्राय अबाहाय पॉलिटिकल पार्टी नि आइडियोलॉजी ता कॉन्सेप्ट प्रतिटा पॉलिटिकल पार्टी नि कासा जानिजा कासा कॉन्सेप्ट न तुयै जानिजा कासा आइडियोलॉजी नि तुयै बरक सिनि समाजो डेभलप खाइनि बगै बरक न बुजोगै बेनि कॉन्सेप्ट न खोनारवै बखा कसम रवै जों बिनि बखा न जखनते बुजोगै मानमारि परखे आ बरक ऑटोमेटिकली बायस जोंगै नन हामजागै नन बोर्ड रौ स्पेशली माने मैक्सिमम पॉलिटिकल पार्टी नि जत आइडिया रक बा कॉन्सेप्ट रक जतनो डेभलपमेंट खाइनानि होनै न बेसिरभाग फायो एवं ताबुक टिप्रा एवं टिप्रा मथा जे हनै हिमानि टिप्रा अथवा टिप्रा मथानि पॉलिटिकल पार्टी जे हनै अंखरमानि आबुके स्पेशली पॉलिटिक्स न थंनानि अथवा डेभलपमेंट न खाइनानि हनमानि साथे साथे बरकनि लांमा न बरक सिनि टिप्रा सारक न मोथांनानि लामा न फुनुंनानि बगै अ पॉलिटिक्स नि हापार मा हापाइमासे टिप्रा मथा प्रतिटा पॉलिटिकल पार्टी नि कासा आइडियोलॉजी बरक नि आइडियोलॉजी न फुलफिल खाइनानि बगै बरक न डेभलपमेंट खाइनानि नै सावै बरक जरा जराव कुनु अबाहाय कक न मा सावो जे बरक नि बखानो माननानि बगै बकबै कक न सावै खालाइमा यांगै थाङो आमन बगै प्रतिटा पॉलिटिकल पार्टी नि जे आइडियोलॉजी बा कॉन्सेप्ट एक दिगे फुनुंगमानि काहाम अथवा अन्य दिगे जरा जरावा बंनि आ कॉन्सेप्ट रक न फुलफिल खाइनानि बगै समयो बरक न बन बायस खाइतुमनानि बगै बेसिरभाग न 50 मोर देन 50% अबाहाय कॉन्सेप्ट रक न बरक भूल खायै अंगिया खाबा बन बाजी न सावै मा फायो बेसिरभाग पॉलिटिकल पार्टी नि जत कॉन्सेप्ट रक न बरक न बुजुंनानि बगै बरक न चालाक सावै बाजी सावै ठकगै न बरक न बखामा कसम रगराव प्रतिटा पॉलिटिकल पार्टी नि जे नीतियो किन्तु टिप्रा मथा हांखाय जों स्पेशली बरक न बाजी सावै दुकारवै समयो जों सामुं तांगै इन फ्यूचर सिनि आ सामुं जाग्ला खनै जों कुनु दिन बाजी सावै फाया जों डेभलपमेंट खाइमानि साथे साथे स्पेशली सिनि नांगमानि टिप्रा सारक मोथांजागनेन बगै ग्रेटर टिप्रा लैंड नांगौ आबुनि उकलगो कारण तामो ओ ग्रेटर टिप्रा लैंड नांगमानि उकलगो कारण हके सिनि टिप्रा सारक जों सिनि ग्रेटर टिप्रा लैंड मानमानि साथे साथे तामंनाय सिनि कल्चर कस्टम ट्रेडिशन ता लैंग्वेज न जों प्रिजार्व खाइनानि बगै प्रिजार्व बोलते बासिरि तन्नानि बगै सिनि टिप्रा सारक जों कायसा अबाहाय एमं स्वतंत्र एक सेपारेट कायसा डोमिनेंट पावर नं जों आबनो चालक मानाजार अबाहाय पावर नं इनका अ पावर न हासिल खाइनानि बगै जों ताबो ग्रेटर टिप्रा लैंड हनै जत जागाव न नों अना इलेक्शन नि प्री इलेक्शन न पुरो बाक्सा जागाव जनरल एरिया कुनु जगाव जों बरकनि भोट न माननानि बगै
সময়ও जों अकक्रनो हुइमा तनखा हायाफानो रेलि हिंगाखाय एक्चुअली ग्रेटर त्रिपुरा लैंड नो जों नांगौ हनै जेता सिनि कनसेप्ट नो तंगमानिबा आबनो जों हुइ लाभ तंगमानिया जों पूरा पूरी एकदम अककनो खुलो गुयो सावै सामुंनो तांनानि कक तंगमानि हायफानो अककनो प्राय अबहाय पलिटिकल लिडार्स जारा तंगनाय सिन त्रिपुरा मथानि गोबां बरकनो अकक्रनो जराव साया खायै कनसिल खायै खलबै सिनि बरकनो कामके बुजुगै तुबुनानि जागाव थांतिनि अबहाय गोबां अबहाय एसेम्बली कन्स्टिट्युएन्सि रग आ ककनो साजाकया अंगमानि बागैनो माने 2023 सालनि जे एसेम्बली इलेक्शन प्राय सिनि त्रिपुरासा एरिया रग जों आ कक्रनो कामके पिरिमाया बुजुगैमाया अंगमानि बागै ब कायसा कारण दंगो जे सिनि त्रिपुरासारक सिनि त्रिपुरा मथानो कामके बोखारुसुगै मानियाङै मानि कामके बुजिसुगै जों मनो फुनुगै रिमायानि बागै जोंनो त्रिपुरा मथानो बरक बोर्ड कम रिमानि अर्थात आबाहायके सिनि त्रिपुरा सारकसे सिनि ककनो बुजुगै जों फुनुकसुक मालिया हंखाय आ जागावबो माने त्रिपुरा मथानि कायसा वीकनेस पॉइंट तंगमानि आबनि बागै सिनि ताबुकनि जे कनसेप्ट अब तो जस्ट हुरुवाटसिको जों ताबुक त्रिपुरा सारनो एक माने यूनिटी हनै जे हनै माने बा थानसा जे हनै माने थानसानि मिनिं नो जों कामके बुजुगै मायाखौ थानसानि मिनिं नो जों कामके प्रतिटा बरकनि खुनजुओ ताइ बोखावो जों कसमब्रै मायाखौनि बागै सिनि त्रिपुरा सारक ताबुकबो गोबांमा अबहाय कक्रकनो ताबुकबो सायानो हनै साइदंखौ त्रिपुरा मथानो हंका अबनि बागै अककनो सानानि बागै अककनो साइमानानि बागै सिनि त्रिपुरा सा जारा तंनाय रक नरक ताइबो अबहाय सिनि ताबुक जे परिस्थिति ताबुकनि जे सिचुएशन जों ताबुक जे दुखु मानि तंगमानि जों जाबुक जे कष्ट मानि तंगमानि ताबुक 2023 सालो जे एसेम्बली इलेक्शन 13टा सीट माने जों 20टा सीटो जों मालियांगमानि अ 20टा सीट मान खांखानो सिनि अन्न दिगे टार्नङै थांगामो किन्तु मालिया उखुलो कारण तामो आबो उलो आं एपिसोड नाय